हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर बिथां इलिसा बर' बिथांनि मेथाइ रोजाबनायाव मोनसे हाल खदालजों गेलेनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि ससे क्लिप्सआ गोबां ट्रेन्डिं जागासिनो दङमोन ससियेल मिडियायाव। स' लोगोफोर बे मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों हाल खदालजों गेलेनाय। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारि बिथां। आरो लोगोफोर बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि डिरेक्टेडखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथां आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथां। लिरिक्स आरो टिउनखौ होदों सोमखोर दैमारि बिथां। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे हाल खदालजों गेलेनाय मोनसे मिउजिक भिडिअ अलरेडि रिलिज जानानै थांखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला आरो नुवाखैब्ला आशारि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो थांनानै नायहैनो हागोन लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना दासिमाव बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो लोगोफोर बे मोनसे मिउजिक भिडिअआ जोबोर मोजां जादों दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि सोर नायनानै मोजां मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो।